मानगोनां रायजोफोर माखासे इम्पर्टेन्ट खोथाखौ नोंथांमोना दासिमबो सानगोना सानाखै आं बुंनो हाया, नाथाय आं सिन्था खालामदों जे प्रमद बर' बिथाङा दिनैनि दिनाव मानो सिरि। जेब्ला बिथाङा हारिनि थाखाय खैफोद जायो, जाथियता भाबै खैफोद जायो, बिब्दि समाव बिथाङा सिरि थायो। थांनाय समावबो गाव सरकार सालायनायाव हारियाव बिराद खैफोद फैदों, बेयाव सिरि। दिनैबो ट्राइबेल अना ट्राइबेलनि गेजेराव माखासे दाङाबाजिनि लामा लानो नागिरदों, बेयाव बिथाङा सिरि। नाथाय सोरबा दैदेनगिरिफ्रा दिनै मोनसे बबेबा पलिटिकेल हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनखौ आसि थुनानै बुंहरनो आरो डाइरेक्टलि नङाबाबो इनडाइरेक्टलि फावजों। नाथाय दिनै प्रमद बर'खौ मानो बुङा? मोनफ्रोमबो खोथायाव दिनै बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिथांमोन हाग्रामा महिलारी सारमोनखौ आसि थुनानै बै ट्राइबेलफोरनि थाखानाय ट्राइबेलफोरनि खोथा आरो मोनद' जनजातिफोरनो ट्राइबेल स्टेटास होनो थांनायनि खोथा, बेयाव सोलिनाय आन्दलननि खोथाखौ सावरायोबानो दिनै बिपिएफ दोलोखौ सोरबाया आसि थुनानै बुंहरनो आरो बिनि दैदेनगिरिफोरखौ आसि थुनानै बुंहरनो आरो इनडाइरेक्टलि हाग्रामा महिलारी सारखौ बुंहरनो आरो दिनै बेबायदि खोथाखौ गोबां समाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो होनबोदों। दिपेन बर' सारनि लेक्साराव दाख्लैबो बुंदों, रावनिबो खथि खालामाखै, अयनाय खालामाखै, सोरबा आन्दलन खालामनायखौ होबथानो थाङाखै। बेफोर खोथा सोरबाया जुदि गावबा गावनि मोनथायनि थाखाय कनस्टिटिउसनाव जुदि बे अधिकार दङब्ला बेखौ आन्दलन खालामनायाव नोंहा नो अबजेक्सन होननायाव जेबो थाया। नाथाय सोरखौबादि बिनि सोलायै राजखान्थियारि गाब फुननानै दाय जाबसिनबाय थानांगौ, सोरनोबा गोरोन्थि हमबाय थानांगौ, बबेबा दोलोखौ बुंहरबाय थानांगौ, बे आलादा खोथा। बेफोर एसे साननो गोनां बाथ्रा। बुस्थुआ माजों खारदों, सोर होबथानांगौ, बेनि रेसपन्सिबिलिटिया बबेहाय सोरनाव, बेफोर थांनाय समावनो रग' बेरखांदों। थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथाङा जेब्ला बिटिआरनि CEM मोन, अब्ला बै समाव बिराद बर' आइजोफोरखौ होखारनाय, बुग्लुंनाय, न' सावग्लुंनाय बेबादि जादोंमोन, एभेक्सन जादोंमोन, फेक इनकाउन्टार सिनथाय जादोंमोन। बे समाव बिथाङा प्रमद बर' बिथाङा सिरि थादों। हारिनि खैफोद सम, जेब्ला ट्राइबेलफोरनि हाखौ आदानि ग्रुप अफ कम्पानिया लानो नागिरनायाव हालाय हाफाय आन्दलन सोलिदों, बर' रायजो राजाफ्रा आइजोफ्रा हासिब लानानैनो दावहा नांनो ओंखारदों, बिराद नारा नाथा सोलिदों। बे समावबो बिथांनि खुगानिफ्राय फंसेबो राव ओंखाराखै। नाथाय बिथाङा महान प्रमद बर' बिथाङा हमारे लिए महान इसीलिए उनको कोई कुछ नहीं कहता, लेकिन हम कहेंगे, हम न्यू जेनेरेशन प्रमद बर' जी को कहेंगे, बोलेंगे कुछ। दा बुंगोन আমি কি কব, এতিয়া কি কবলৈ গৈ আছো, नैबे खोथाया जाहैबाय मा, दिनैनि ट्राइबेलफोरनि जेनेखि इस्यु, बे इस्युखौ लानानै प्रमद बर' बिथाङा दायथ' दंना गैया? दिनैसिमाव मानो फंसे खोथा बुङा? ना बिथाङा बेफोरनिफ्राय गोदोनि बादि एरायनानै थानो नागिरदों नामा? दिनै बोरो बै समाव हारि जाथिनि खोथा गोजांस्रिवलायग्रा खोथा बुंग्राया प्रमद बर' बिथाङा दिनै मानो बुङाखै? दिनै ट्राइबेलनि इस्यु जागासिनो दङ, बेयाव फंसेबाबो बुंनांगौ। नाथाय बेखौबा रावबो होनहरा जेबो। जोंनि बर'नि थाखाय बिराद गिदिर ग्रेटेस्ट लिडार जाहैबाय नामा सारालाय? एमंस्ट द बोडोस प्रमद बर' इज द मोस्ट एन्ड मोस्ट होननाय बादि जाहैबाय नामा खोथाया? बिथांखौबा जेबो बुङा, नाथाय हाग्रामा महिलारी सारखौबा नांनायनि खोथायाव इंगितआव बायदिसिना एरहरनायाव बिथांखौ लाबोबाय थायो हाग्रामा महिलारी सारखौ। नाथाय प्रमद बर'आ दिनैनि थासारियावबो जेबो बुङाखै। बिथाङाबो दायथ' दं, रेसपन्सिबिलिटि दं, बिथांखौबो बुंनांगौमोन। मानो बुंदिया होननानै प्रमद बर' बिथाङाबो, ना बिथाङा CMनिफ्राय गोग्लैनाय लोगो लोगो बिहा बुंनांगौ गैला नामा? दायथ' गैला नामा? दासिमबोथ' बे एक्जिस्टिं MCLA ना, बिथाङा बुंनांगौ दं, बा CEM हिसाबै बिथाङा बुंनांगौ दं, बा बर' जाथिखौ नेतृत्व होबोनाय हिसाबै बिथाङा बुंनांगौ दं। बिथांखौ मानो रायखाङा? बिथांखौ मानो बुंहरा रावबो? बिथांखौ मानो रावबो थांखिनानै रिकुवेस्ट खालामहरा? बिथाङाबो बुंनांगौना। दिनैसिमाव दासिमबो बुङाखै। मानो बुङाखै बियो प्रमद बर' बिथाङा? BTR CM जितु CR আছে, এই CR পৰা ওলাই অহা লগে লগে তেখেতৰ দায়িত্ব নাই।
बर' जातिर उफुरत तथा बिटिसि अनसलर उफुरत बिटिसि अनसलर बसबास কৰা সমগ্ৰ ৰাইজসকলৰ ওপৰত তেখেতৰ দায়িত্ব নাই। এই দায়িত্বৰ পৰা প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া মুক্ত হৈ গ'ল। এইটো কথা নাকি? এইটো কথা নাকি? এইটোতো কথা নহয়। তেখেতৰ ওপৰত আৰু বহুত বেছিভাগে দায়িত্ব আহিছে, ৰাজনৈতিকভাৱে হওক, সামাজিকভাৱে হওক, নেশ্যনেলিজিমভাৱে হওক, প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ ওপৰত দায়িত্বটো বাঢ়ি গৈছে। তেখেতৰ মুখৰ পৰা আজিলৈকে জনজাতি খৰণৰ যি খোল ৱাৰ, এই খোল ৱাৰৰ বিষয়ত তেখেতে কিছুমান কথা কোৱা নাই আজিলৈকে। ক'ব লাগে, মই অনুৰোধ কৰিছোঁ। बुंनांगौ बिथाङाबो मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट सेक्सनाव जरुर फोरमायहर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।